खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 3 आगस्ट 2020 समबार फैदो दिननि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि। लोगोफोर खौरांखौ बेखेवथ'नो सिगां आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। आंहा दासान्दि गगा मोननाय आरो लोमजानाय जागासिनो दङ। एसे फैसा चेन्ज जानो हागौ, नोंथांमोना मेनेज खालामबानो जाबाय। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्लानि भुटान बर्डाराव दायना सन्देह खालामनानै गंनै नखरखौ गाग्लोबनायाव गासै 7 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होननानै चिरां जिल्लानि मिरु गयारिया फोरमायहरदों। दायना सन्देह खालामनाया जोंनि बे बिटिसिआव बांसिन जादों होननानैबो मिथिनाय जादों। लोगोसे रन्जन दैमारि सार बिथांखौ उदां खालामनो थाखाय बिटिआर सुक्तिनि सागानगिरिफोरा नाजागासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। आसा खालामो बिथांखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हाथों होननानै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कर'ना भाइरासनि हस्पिटालनिफ्राय खारखोमानाय सुक्ति मुर्मुखौ पुलिसा मैयाहाय हमनो हाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला सुक्ति मुर्मुखौ बिसमुरि लांसु हाग्रा ओनसोलनिफ्राय हमनो हादों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे नेपाला गावसोरनि गोदान आपडेट खालामनाय मेपनि सावगारिखौ इन्डिया आरो इउएनआव दैथायहरनाय जाबाय होननानै नेपाल हादोरनि प्राइम मिनिस्टार केपि शर्मा ओलीआ बुंदों। गुबुन खौराङा जाबाय अमित शाह बिथाङा कर'ना भाइरास टेस्ट खालामनायनि सिगां केबिनेटनि मिटिंआव बाहागो लादोंमोन। मिटिंआव बाहागो लादोंमोनब्लाबो बिथांमोना ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामखादोंमोन होननानै फोसावनाय जादों। थेवब्लाबो जाय बिथांमोना बिथांजों लोगो हमदोंमोन बिथांमोनखौ कर'ना टेस्ट खालामनो थाखाय गुरै खावलायदों। दा बे अमित शाह बिथांखौ मेदान्ता हस्पिटालाव एडमिट खालामनाय जाबाय। बिथांखौ दा ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय तामिलनाडुनि गभर्नर बिथां बानवारीलाल पुर'हितनाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे सनिया गान्धी बिथांखौ मैयाहाय कर'ना भाइरास नेगेटिभ मोनखांनायनि उनाव हस्पिटालनिफ्राय हगार हरनाय जाबाय होननानैबो फोसावनाय जादों। लोगोसे वेस्ट बेंगलाव टिएमसिनि लिडार बाब्बर आलीखौ गुबुन बेरेखा पार्टिनि मेम्बारफोरा एबा गुबुन बेरेखा हान्जानि मानसिफोरा मैयाहाय बुथारदों। बे जाथाया वेस्ट बेंगलनि बानकुरा जिल्लायाव जादों होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। दासान्दि आंखौ गोबां लोमजागासिनो दं लोगोफोर, कर'ना भाइरास जादों ना मादों बेखौ टेस्ट खालामजानांगोन थाबैनो।